जोङो दिनै बेवहाय बिश्वजित दैमारिनि एगेन्स्टआव मोनसे प्रतिबाद जोङो खालामदों बिथांनि मुर्ति बानायनानै जों दिनै सावदों मानोना बिथाङा दिनै बिसाखासकता मोनसे फोथाय खेबस' जोंनि बिपिएफ हान्जानिफ्राय हान्जाखौ मोनसे फोथाय खेबस' खालामलांबाय जे बिथांखौ जोङो जिर'निफ्राय हिर' बानायदोंमोन खुनु मोनसे बिथाङा खुनु मोनसे इलेक्सन गेलेनानै देरहानायनि मोनसे रेकर्ड गैया थेवब्लाबो बिथांखौ जोङो बिथांखौ जोंनि पार्टिनिफ्राय ओरैबायदि मोनसे माने जिर'निफ्राय जोङो हिर' खालामनानै दिनै खनथाम बेखौ रायजो सभानि जोङो एमपि खालामदोंमोन खिन्थु बिथाङा दिनै बिक्ति स्वार्थनि थाखाय गावनि स्वार्थनि थाखाय दिनै बियो जोंनि दलखौ जोंनि हान्जाखौ मोनसे फोथाय खेबस' खालामनानै थांबाय बेनिखायनो बिथांनि सायाव जोङो मोनसे प्रतिबाद जोङो दिनै प्रतिबाद खालामदों जे बिथाङा जोंनि दलनिफ्राय जानगारलांनायाव बियो बबे दलाव थाहैया बेखौ जा बुंनांगौ गैया खिन्थु बिथांनि जोंनि दलखौ नागारनानै थांनायाव जोंनिफ्राय खुनु मोनसे खथि जाया आरो बिथाङा खुनु मोनसे खथि खालामनो हाया बेनिखायनो जोङो दिनै प्रतिबाद खालामदों आरो बिथांखौ जोङो चेलेन्ज खालामदों जे नोंथांनि माखासे जुक्ति गैयै जे जोंनि दलनि सायाव बिसेसकरि जोंनि पार्टिनि सायाव नोंथाङा जे माखासे अभियोग लाबोदों बे अभियोगफ्रा खुनु भित्ति गैया भित्तिलेस बेसलेस अभियोग दा बिनिखायनो जों दिनै बे जोंनि काजलगाव 15 नं काजलगाव समस्तिनि सिङाव थानाय जों गासैबो रायजो राजाफ्रा जोङो जयैनो ओंखारनानै मोनसे प्रतिबाद खालामदों आरो बिथांनि जे मोनसे मनोभाब बे जोंनि बिपिएफ हान्जायाव खुनु मोनसे जातिनि सिन्ताधारा मोनसेल' बर' जातिनि बे बिथाङा माखासे समाव जे माखासे खोथा बाथ्रा बुंबाय थादों जे बिपिएफ हान्जाया बर' जातिनि हेंथा सिन्ताधारा खालामो बिथांनि जे माखासे बाथ्राफोरखौ जोङो दिनै बे मिडियानि गेजेरजों जोङो खन्दन खालामदों जों बे बिपिएफ हान्जाया मोनसेल' जातिनि थाखाय नङा बा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि दङ जों बिपिएफ हान्जाया जेब्लायबो मोनफ्रोमबो जातिनि स्वार्थआव जों खामानि मावगोन खिन्थु जों मोनसेल' जातिनि थाखाय जों खामानि मावा दा बिनिखायनो बिथांखौ जोङो दिनै चेलेन्ज खालामदों जे नोंथांनि बे जोंनि हान्जाखौ जिखि बायदिसिना अभियोग खालामा माने बे अभियोगा खुनु मोनसे ओंथि गैया होननानै जों दिनै बिथांनि सायाव जोङो मोनसे प्रत्याबान जनायदों